आज देखना क्या होता है। वेलकम बैक एंथोनी नजर यूट्यूब चैनल पर आप लोगों को स्वागत है। तो आज ये बंदा, क्या नाम है इसका, उसने हमारा मतलब भाई को मारा है, तो उसको हम आज छोड़ने वाला नहीं है। तो आप लोग वीडियो को जरूर देखना। आजा आजा भाई लोग। किधर भागेगा भाई तू? जिंदा है मुर्दा है अभी? साला हमारा आदमी को, भाई को मार रहा है तू। आजा आजा आजा। तेरी को ऐसा मारने का, ऐसा मारने का। गंडू मार साले को, मार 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 रहे बराबर मार। साले देख मार रहा है तेरे को गांडू साले। साला गांडू, साला गांडू, साला गांडू। कैसा लगा? हाँ अच्छा लगा, अच्छा लगा। विदाउट साला चोर बोल के मार रहा है साला। तेरे को कौन बोला रे हमारा आदमी को हाथ लगाने के लिए? हमारा मतलब बीटीआर हो गया, बीटीआर सरकार ने बीटीआर शांति सुक्ति हो गया बोल के हमारा मतलब जात को, हमारा बोरो लोग को फायदा उठा रहे तुम लोग। गांडू तू साला साले साले गांडू, छोड़ने वाला नहीं तेरे को। हाँ नाम क्या था रे इसका? उमर रोजत मंडल है। मैं वीडियो करता हूँ, तुम मार ले। हमारा भाई को मारा है इसने। इस साइड आ सर, फोटो उठाने की। ऊपर कैमरा में देखेगा तो तुम्हारा कैमरा फेल हो जाएगा। क्यों फेल होगा भाई? वायर में मारा सर ले वीडियो ब्राजू जिले ले यू ले जा बेटे। कहां का है ये? अरे ऐसा तुम मारो। स्पीकर कैसा लगा अभी? हाँ तेरे को अच्छा लगा? हाँ ठंडा का फोन चला जाएगा। मजा आ रहा है? हाँ मजा आ रहा है साला। मार बड़ी तुम्हें मार। क्यों मारा था? पंगा ले रहे हम लोग से? हाँ पंगा ले रहे तू, पंगा ले रहे है। सायाव सानिखौ सानिखौ होबावलै खनसे सायाखै। साला बर'नि माखासे दैदेनगिरि, माखासे लिडारफोरखौबो जोंफोर बुंनो समाया, अब्लाबो दिनैनि दिनाव जोङो बुंनांगौ गोनां जायो। गावजों गावब्लासो माने केस होलायनाय, गावजों गावब्लासो हेबलायलायनाय बेफोरबायदिखौ हायो। दा जोंनि बर'नि गेजेराव जोंनि बर'खौ बुदों, बेफोरबायदिखौ माने एक्सन लायाखै दाबो। मैयानिफ्रायनो नायगासिनो आं, दासिमबो एक्सन लानायखौ नुनो मोना आरो। जोंनि एक्स एनडिबि मोना दिनैनि दिनाव बिसास होजानानै दङ। बिथांमोन गोदो जेब्ला आफादाव थायोमोन अब्ला जोंनि बर'खौ रावबो सुथुरा, रावबो गुबुन जाथिया दिनैनि दिनाव आखाइ होनो हायामोन। दिनैनि दिनाव बिटिआर गोरोबथाजों सान्थि सुक्ति जाखांनानै ना, सान्थि सुक्ति जाखांनानै पुरा जोंनि बर'नि दैदेनगिरि, माखासे जोंनि बिटिआर ओनसोलखौ, जोंनि बर'खौ दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव पुरा सान्थियै थाबाय। माने सोरबा मानसिया जोंनि जाथिखौ सोरबा आवलायोब्लाबो मानो दिनैनि दिनाव माने इम्बु सित्रफोर बायदि न' सिङाव हाबसोनानै थायो आरोखि। दिनैनि दिनाव ओरैबायदि मूर्ख जाजोब्बाय, माने गावजों गावब्लासो बाप हेबलायलायनाय, नांलायलायनाय, केस होलायनो हायो आरो। ओमफ्राय दिनैनि दिनाव बेफोरबायदिखौ मानो थाखाय एक्सन लाया? हा मानो एक्सन लाया? जोंनि बर' हारिखौ दैदेनग्रा गिदिर गोलावफ्रा मानो थाखाय एक्सन लाया? मा जाजोबखो? खारना साला माथो होलै फोरलाब फोथाब खालामजोबखा सेन्देलजों होलै सानिखौ नै माथो होलै 100 बारसो होखा माथो
होबाय थाब्रा नोङो टाप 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 लायनाय माथो साला नहीं पहचाना हम लोग को हाँ ओइ हो गरमफ्रा दासो फैदों बर'नि थैया बिसिनावसो दं होब्रा हो बर'नि थैया बिसिनावसो दं हो साला हो बर'नि थैया बेनावसो दं बर'खौ बुदोंब्रा बाङालि मानसि हो ओइ जोफै बुरबक साला होना हो आं बुलाफानांगौब्रा आदा गोरा बारना हो दे मानजिथारनांगौ बेफोरबायदि मानसिखौ साला आवनावसो मोननांगौमोन बालाखौहाय देख ले भाई तेरा हाल कैसा है देख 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 तेरे को इस बार छोड़ रहा हूँ तेरे को नेक्स्ट टाइम है ना नेक्स्ट टाइम पे तेरे को जला लेगा पूरा जिंदा पकड़ के पूरा जिंदा पकड़ के जला देगा तेरे को ये इसका नाम क्या नाम है क्या नाम था रे गुलशन गुलशन है इसका नाम याद रखना ठीक है थोड़ी देर के लिए मैं मानता हूँ कि मतलब वो लोग चोर किया था हाँ सिर्फ थोड़ी देर के लिए थोड़ी देर के लिए मतलब मैं उन लोगों को चोर मानता हूँ तो वो लोग को क्या आप लोग पकड़ के जेल में डाल नहीं सकता था पुलिस को दे नहीं सकता था क्या हाँ? आपने अगर चोरी किया हुआ मतलब चोरी का क्या हुआ देखा था तो मतलब उनको पकड़ के आपने जेल में डाल सकता था पुलिस का हाथ में दे सकता था क्यों हाथ उठाया तूने हाँ? वो कौन था मालूम है हमारा भाई था वो क्यों हाथ उठाया हाँ तेरे को क्या हमारा मतलब जो बोडोलैंड तो नहीं हुआ बीटीआर सुक्ति शांति बोल के हुआ तो आप लोग को क्या हमारा आदमी लोग शांति बैठेगा बोल के आपने क्या हमारा आदमी को पीटा है हा? हमारा शांति सुक्ति होने का बाद क्या हमारा आदमी लोग शांति में रह गया ऐसा सोच के हमारा आदमी को मारा है आप हाँ साला आपको क्या बोलना चाहते हैं मैं आज का दिन में कुत्ता बोलने के लिए सोच रहा हूँ तो लोगोफोर आङो दिनैनि दिनाव बे भिडिअ बानायनायनि गेजेरजों माबा मोनसे सोरबा जोंनि बर'निखौ सामलायग्रा बर'नि गेजेराव दैदेनगिरिफोरनिसिम माबा मोनसे आंनिफ्राय गोरोन्थि जायोब्ला मानो होनब्ला जों बर'नि फिसा नालाय बर'नि थै दं नालाय जों बेफोरबायदिखौ नायनानै थानो हाया बिनि थाखायनो दिनैनि बे भिडिअखौ आं बिदि बानायनांगौ गोनां जाबाय मानो होनबा जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव बिटिआर सक्ति जाखांनायनि उनाव श्री शान्तिजों दिनैनि दिनाव जिरायना थायो सोरबा जोंनि गेजेराव सोरबा माबा मोनसे खैफोद जाब्लाबो जोंनि गेजेराव दिनैनि दिनाव जोंनि गिदिर गोलावफ्रा बेफोरखौ आखायाव लाया मानो थाखाय गोबां जाना थांबाय दाख्लैबो साननैसो सिगां बिदिनो बर' जाथिखौ बायदिसिना बुंनायनि अनेक रोखोमनि जानानै थांबाय दा बेफोरखौबो जोंनि गिदिर गोलावफ्रा आखायाव लायाखै एक्सनखौनो लायाखै दा बिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आंखौ अननानै निमाहा आरो नोंथांनाव जुदि बर'नि थै दंब्ला अननानै बे भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे बैसोर जिथुनाखि जोंनि बर'नि फिसा बर'नि थैजों जोनोम मोननाय बिथांमोनखौ बुदों बिथांमोना बे भिडिअखौ नुनानै लाजिनायफोरबायदि बे भिडिअखौ नोंथाङा बर'नि थै दंब्ला शेयार खालामना हो थ' बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय